morning guys. Nay सामोन लोंबाय एसे ओमफ्राय दिनैथ' जाहैबाय समबार जुदि मैयानि ब्लगखौ नायाखैबा मैयानिफ्राय स्टार्ट खालामफिनबाय जोङो नोंथांमोनहा थांनानै नायदो दे So good morning man. Good morning रायजोफोर रायजोफोर Good morning. मैया नानिनो मोनायाव फिलुनि मुलि होदोंमोन जेला 2 बोसोर 3 बोसोरमोन बा 5 ml ल' होनांगौमोन मैयासो मिन्थिदों कि बेखौ बे पूरा बटलखौ होजोबनांगौ 4 बोसोरनि उन्दैफोरनो ए नो ये दवाई कैसा था अच्छा नहीं था जा गोदै जायो नालाय फिलुनि दवाई 6 मासाव खनसे होथारनांगौ उन्दैफोरनो गुरु ब्रह्मा गुरु विष्णु गुरुदेवो महेश्वर गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः Nani na dana सामफ्रामबो क्लास जायो except for Sunday and Thursdays गामियाव थांनानैबो क्लास खालामहोनांगोन पुरे लकडाउन नै नानिया जोंना थान्दा मोनबायनो बोथोराबो थान्दा जाबाय जोंना ओरैथिं बिरादनो जेकेट गाननानै नानिना क्लासआ जोब्बाय होमबाबो एसे एक्सारसाइज खालामहोदों ओमफ्राय जोंना खामानिया माबायदि जाखो मिथिबाय जों जेरावखि जिराया बेनिफ्रायनो खामानि मावनाय जाबाय ना आर्गोनमिक्सआव माबा खालामो ध्यान होयो ना जायगायावनो ध्यान होयो जेराव जिरायो बेनिफ्रायनो खामानि मावगासिनो नायगोन बेबायदिनो जाबाय वर्क फ्रम होमआ तानी मेरे को बड़ा चाहिए दिनै उन्दुनाया आद्रा जादोंलै मोनायाव 2टायावसो उन्दुदोंमोन ना सिमी पापा सिमी सामी मैंने बड़ा चेयर लेके आ लिया नैबे निउसखौ नोंथांमोनजों शेयार खालामनिया रिसेंटलि चाइनानिफ्राय अरुणाचल प्रदेशआव एटलिस्ट 20टा याक्स एंड कैटल बॉर्डरखौ क्रस खालामनानै फैदोंमोन चाइनानिफ्राय ओमफ्राय बियोखौ इंडियन सोल्जर्सआ हमदोंमोन हमनानै बेखौ मानो थाखाय बिसोर लाखिदोंमोन सानदोंखि बियो स्पाइसबो जानो हागौ होननानै चाइनिसनि स्पाइसफोर जानो हागौ होननानै हमनानै लाखिदोंमोन ओमफ्राय रिसेंटलि बेखौ हगारफिनबायबो आरोखि किन्तु बेबायदि घटना मेल्ला जाबाय ओमफ्राय इट इज एविडेंट कि सोल्जर्सफ्रा गभर्नमेन्ट्सफ्रा एनिमेल्सखौ एज अ स्पाई दानि मडार्न जुगाव बाहायो गोदोनिफ्रायनो बाहायगासिनो किन्तु दानि टेक्नोलॉजीआ जेसेबां एडभान्स जादों बेजों लोगोसे बेसोरखौबो बाहायनाया बारायलांदों आरोखि लिस्टआव दङ नोंथांमोनानो जुदि खोन्थानोबा whales plus dolphins plus dogs eagles monkeys pigeons rats squirrels नों मा जिब जुनार होनो बेफोरखौ स्पाई एज अ स्पाई यूज खालामदों गभर्नमेन्टफ्रा पास्टआव ओमफ्राय दा खालामगासिनोबो जानो हागौ इन्टारेस्टिं ना बेयो मैया ओरै पप आप फैदोंमोन ओमफ्राय नायबाय आं हाबा बेबायदिबो जायो होननानै लिस्टआ जोबनो थाङा नायगोन गभर्नमेन्टआ माबायदि यूज खालामो बेफोरबायदि एनिमेल्सखौ गावसोरनि इन्टेलिजेन्स मोनसे माबा इनफरमेशन मोननो थाखाय बेबायदि क्वेश्चन्सखौ नोंथांमोनहा मोननो हागौ जुदि नोंथाङा UPSC एग्जाम्सफोर होयोबा प्लस एनडीएफोर एग्जामिनेशन होयोबा मोननो हागौ बेफोरबायदिखौ गोसोआव लाखि ओंखायनो गुगल खालामनानै नायसै नानिया जोंना हारसिं गेलेगासिनो बिल्डिंआवथ' रावबो गैखाला क्या बनाया पापा ओयो व्हाट इज दिस मैंने क्या बनाया ओलाफ Olaf wow very nice तो पास डॉट भी होता है wow very nice पापा very nice अभी आप भी बैठोगे और मेरे साथ खेलने के लिए पापा मम्मी थोड़ा सा मोमो बनाएगा जल्दी से फिर खेलेंगे ओके 5 मिनट्स में आएगा पापा आएगा पापा खेलो ना खेलेंगे खेलेंगे आप किधर भी नहीं जाना इधर ही खेलना मेरे को घर के अंदर खेलना आ जाओ फिर इधर ही आपका फ्रेंड है ना वो
डर क्या थवा रहे थे तो डर क्या थवा रहे थे तो डरना नहीं मामा। इनू को क्या मिला? डोनट। डोनट किधर से लेके आया? मम्मा वो छोटा छोटा डोनट था ना वो क्यों नहीं लेके आया? नानी जगह का खेता खालांग पे मन मिल गया आपका चिप्स? हैं? चलें अभी? हाँ। चलो। ठंडा है? चलो चले। पकड़ना ठीक से। ठीक है। मैं है नॉट वन साइड, बोथ द साइड्स। पकड़ो पकड़। हैं? क्या? मेरे को आगे बैठना है। क्यों? मारने। आपको गाड़ी चलाना? हाँ। गाड़ी साला इन दानी ब्राइन ए रुक जा। अभी ठीक है? हाँ। ठीक है चलो। पकड़ो पकड़ो पकड़ो। धीरे धीरे। ठीक है? इनू किधर जा रहा है अभी? घर जा रहे हैं? हाँ, इस साइड जाओ अभी। इस साइड क्यों जाएंगे? इस साइड नहीं है ना अपना घर। इधर है। उधर है। आपको कौन सा है आपका लिए? बताओ। ये वाला? This one? No. Which one then? हैं? हैं? नहीं मालूम। क्यों? क्यों नहीं मालूम? मेरा हेयर कट करने का है। अभी मेरे हेयर कट करते ना आपके शॉप में। आपको हेयर कट करना? नहीं, मेरे को लंबा बाल चाहिए। लंबा बाल से नीले राइज पर खुनुरुखुम मोनजाबाय जागो दिनै दे ओंखाम उखैथारबाय गाज्ला मोनसैलै दासो साबाय जोंहा टाइमाव फैलाय जाखो मिथिबाय 6:30 गामियावबा दाहालागै ओंखाम मोनानि ओंखाम मोनलायलायबाय मोनदां ओमफ्राय 7टा बाथाय जानानै दुमप्ला टाइमानो ओरैबा ओरै जाजोब्बाय जोंना सप्ता जोबबानो सान्थिसै फैनो लुगैनाया हामथारला हजों फैबा जे एनवायरनमेन्टआ चेन्ज जागोन एसे बेल'सो बाद बाखिथ' गासिबो रेस्ट्रिक्शन्सफ्रा बेनि बे जाजोबगोन अफकर्स एसे चेन्ज अफ एनवायरनमेन्टआनो बिराद गिदिर खोथा दानि समाव बेरायनायनि रेस्ट्रिक्शन माने रेस्ट्रिक्शनाथ' थाखागोनानो खिन्थु न'नि मानसिफोर लोगो मोनोबा एसे गोसोफोरखौ सोरांनाय मोनगोन नङा होनलाय आंना सिन्थाया मोनसेल' बे जेला जोङो फैयो आसामाव फ्लाइटजों होमबा नानिनाव बे जेबो दाजाथों बेल' सिन्था दं नङाबाथ' जेबो प्रब्लेम गैथ्रा दिनै एसे गोबावद्रायबायलै खामानि मावनाया 8:30 जाबाय बन्द' खालामनांसिगोन लास्ट एसे उनाव बन्द' मछली जाल की रानी है जीवा उसका पानी है हाथ के लगा वो डर जाएगी बाहर निकाल मर जाएगी सारा पानी पी जाएगी ऐसा हाई फाइव आयो बोलो आये दिनै हिन्दी दिवसमोन नालाय बेनि थाखाय गाबोन मोनसे पोएम रिसाइट खालामनांगौ हिन्दीनि बेखौनो नानिया सोलोंगासिनो प्रेक्टिस खालामगासिनो देखो यहाँ तक ठीक है 17 18 में क्या इरेजर किधर है इरेजर लेके आओ 17 सिम करेक्ट ले भाई 18 19 20 को तो मुझे ले भाई 18 19 को बाओ भाई हैं 19 भूल गया देखो 18 18 होता है ना फिर 19 लिखो इसके बीच में 19 लिखना पापा ये लो 19 19 इधर लिख दो नीचे लिख दो मम्मा Good nhiều nàng lại vậy good nhiều good à đi papa okay papa dosa मोनजाबाय मालाय जाखांबायबो हा जानोसै ओमफ्राय दिनै लेट जाबाय दासो फ्रेश जाखांबाय एसे देलाय रायजोफोर होमबालाय दिनै भिडिअखौ बावनो एन्ड खालामनाय जासिगोन नोंथांमोनहा जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो लोगोफोरजों शेयार खालामनो दाबाव until the next one take care bye bye good night everyone